फाग्ला फाग्लिफोर मा जाखो नोंसोरलाय? सरि आदा सरि मबाइल नायनासो थाबायदोंमोन आं। जेबो नङा दे बोरैबा नुस्ला बेयाव सौदोफ्लांनाया। हा नोंसोरलाय बहा थांनो नागिरदों? जों सापुराव बेरायनो थांनो नागिरदों। आदायालाय बहाथो थांनो नागिरदों? आं मादैमोननाव थांनो नागिरदोंमोन। दे होमबालाय आदा जों थांनोसै। औ जागोन दे। बे सिख्लायाथ' आंजों दाखालि सौग्रावनायासोमोन। बिनि नाम्बारखौ आं दिनै लाथारगोन। ओइ सिस्टार थाथ'लाय। आदाया आंखौनो माथो होदोंमोन नामा? औ सिस्टार नोंखौनो माथो होदोंमोन आं। नों आंखौ सिनायाखै नामा? सिनायाखैथ' सोरमोनबा? आंजों दाखालि लामायाव सौग्रावनाया। सिनायबाय दे। सिस्टार नोंनि मुंखौ खोन्थानो हागोन नामा? आंनि मुङा बिबारि। आदानि मुङालाय माथो? आंनि मुङा नोजोर। बिबारि नोंनि मबाइल नाम्बारखौ होलांनो हागोन नामा? हागोन मानो हाया जानो। दे ला। दे बिदिबा आं थांनोसै। दे जागोन। नोजोर नेनाया गोबाव जाबाय नामा? एसे गोबाव जाबाय। दे दानिया बुंदो माबा बुंगोन होनदोंमोन ना? मा बुंबावगोन दे? बिबारि नों ओंखाम जाना फैदोंना? जाम्बा मा बुंनो नागिरदो थाललै बुङा मानो? गाबोन अबावबा थांगोन नामा? दे ना मा बुंनो नागिरदो बुङा मानो? नों बुंग्रोदोब्रा बिबारि। आंथ' नोंखौ माबा बुंगोन होनना लिंहराखैना, नोंसोर लिंहरदों। दे होनबा आंनो बुंग्रोनोसै। जोंहा सानैबो गाबोन बेरायनो थांगोन ना? थोद जेबो खोथा गैयाबा थांनोसै आं। र' बिबारि दे बुंनोसै। बिबारि आं नोंखौ मोजां मोनो। दे दानिया बुंदो नों आंखौ मोजां मोनगोन ना? बेखौ बुंनोनो एसां गोबाव लाबाय? गिलायलाङोलां नोंखौ रांखिनि बायसा नुयो नालाय। मा? जेबो नङा दे दानिया बुंदो एस ना न'? आंबो नोंखौ मोजां मोनखायो नोजोर। मा नोंमारगौ ना? नंगौ। दे होनबा आंखौ खनसे खुदुम। थोद जाम्बा आं लाजियो। बे नोजोरसो नोङाथ'? नोजोर! थैबायलै दानाबा सैमाजों मावजिजों लोगो मोनलायबाय। नोजोर सोर सिख्ला बियो? नोजोर सोर सिख्ला बेलाय? बे नोंनि मा जायो? आं बेखौ सिनायाथ' समायना। ओइ सिख्ला सोर नोंलाय? फाग्लिसो जालाबायाखैथ'? नोजोर नों आंखौ बिब्दि खालामनोसो मोजां मोन्दोंमोन नामा? मा मोनखो नों आंखौ बिब्दि खालामनानै? नोजोर नोंबो सानसे समाव आं बायदि जानांगोन आरो नों बेजोंनो गुड बाय। दुखुनि ओंथिखौ मा बुजिनो सोगावलांनायाला अननायनि ओंथिखौ मा मोनथिनो। समायना सोर बेलाय? हा सोर नोंलाय? मा गोब्राबलाबायखो? बाह समायना बाह। बेलेग सेंग्रा मोननानै नों आंखौ सिनायलायला? नों आंखौ बिब्दि खालामगोन होनना आं माब्लाबाबो सानाखैमोन। थादो नों बेजोंनो। र' खेबसे खुदुम लांथारगोन आं। ओइ साला कुदुम लांबावदोंसो ना नों? साला सना कुदुमनिया नांगैयालै ना? थौ न'आव थांसै। साला बे सिख्लानिफ्राय बिबारियासो गोसोमसिनमोन। गुफुरसिनमोन।